Hello friends, फरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दा गोदान साख्रि बेंकाव जायनोखि गोसो दङ नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ। दा अफिशियेल नोटिफिकेशन बेयावनो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना लिंकखौ मोनगोन descriptionनिफ्राय डाउनलड खालामनानैबो लानो हागोन। स' बेनो आरो लिंकआ नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ। दा गोबां रोखोमनि बेंक्स दङ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। दा बेखायनो आं अफिशियेल नोटिफिकेशन नोंथांमोना दिन्थिनोसै जायनोखि नोंथांमोना गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि नोंथांमोनाहाय आपडेट मोननो हागोन बेनो जाबाय Bodo Info YouTube चेनेलाव। दा लोगोफोर बेयाव माबायदि सिस्टेमाव लागोन होनोब्ला स' बेनि अनलाइना जागासिनो दङ लास्ट डेटआ 21 आगस्टसिम थागोन आरो एग्जामा सेप्तेम्बरनिफ्राय नोंथांमोना स्टार्ट जागोन फ्रि दङ बेनिफ्राय मेन्स दङ। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि बेंक्सआ गोबां रोखोमनि दङ इउक' बेंक दङ बेनिफ्राय नोंथांमोननि केनारा बेंक दङ इन्डियान बेंक दङ सेन्ट्रेल बेंक दङ गोबां रोखोमनि बेंक्स दङ नोंथांमोना जेराव गोसो स' नोंथांमोना प्रेफारेन्सखौ होनो हागोन। एन्ड बेनि नोंथांमोननि प्रिलिम्स एग्जामा जाहैबाय स' नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बराव जाहैगोन बेबादि बुंदों एन्ड मेना नोंथांमोनाहाय नभेम्बराव जाहैगोन बायदि होनना बुंदों आरो बे जाबाय टेन्टेटिभ। स' लास्टनि नोंथांमोननि रिजाल्टआ जाहैबाय एप्रिल 2024 नोंथांमोना साख्रिखौ मोनहैगोन जेब्ला पास जायो। दा बेयाव नोंथांमोना बैसोखौ नायदो 20 इयार्स मिनिमाम एबा गाहायसिना एन्ड मेक्सिमाम 30 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ 5 इयार्स बारा मोनोब्ला अब्ला जोंहा 35 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। बेयाव नोंथांमोननि गाहायसिन बैसोआ 20 इयार्स बिनि गाहायबा नोंथांमोनाहाय हानाय नङा। स' बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगौ जों दानिया नायनोसै फैदो फरायनाय बेनिफ्राय माबायदि सिस्टेमाव लागोन जों बेखौ दानिया नायनोसै अके। एन्ड लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ शेयार खालामना हो जुदि गोसो दङब्ला स' बिथांमोना बेंकआव मावनो हागोन जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा। स' बिनि फरायनाया जाबाय डिग्री पास एनि स्ट्रिम पार्सेन्ट नाङा जेबो नोंथांमोना जायखिजाया डिग्री पास जाथारनांगोन आरो फाइनाल इयार जुदि रिजाल्ट मोनाखैबा नोंथांमोना खालामनो हानाय नङा नाथाय डिग्री पासनि मार्कशिट आरो लोगोसे डिग्री सार्टिफिकेट नोंथांमोनाहाय आपल'ड खालामथारनांगोन। दा प्रिलिम्स एग्जामाव नोंथांमोननिया बेबायदि कुइसन मोनगोन बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हागोन 100 मार्क्सनि 100 कुइसन साबजेक्ट दङ मोनसे नोंथांमोना फार्स्टआव 30 मोनदों इंलिसावहाय एन्ड एप्टिट्युड दङ स' 35 जागोन आरो रिजनिंआव 35 जागोन अके गासै 100 कुइसन 100 मार्क्सनि आरो टाइमिंआ जाबाय शिफ्ट वाइसआव जायो 20 मिनिट्स आरो 20 मिनिट्स नोंथांमोना मोनदों 1 घन्टा एग्जाम जागोन इंलिस आरो हिन्दी बबेजों लिरो नोंथाङा अनलाइन एग्जामाव सेलेक्ट खालामनांगोन। एन्ड मेन्स एग्जामाव नोंथांमोना 200नि एग्जाम होनांगोन सिलेबास दङ बेनिफ्राय टाइमिं दङ बेखौ नोंथांमोनाहाय नायबानो जाबाय आरो लोगोसे 200नि एग्जाम 155 कुइसन दङ आरो लोगोसे नोंथांमोना एसे राइटिंबो दङ अके एन्ड बेयाव 25 मार्क्सनि नोंथांमोना लिरनांगोन इंलिसजोंहाय। स' एग्जामा हिन्दी आरो इंलिसजों बबेजों लिरबानो जाबाय। स' दानिया जोंहा नेगेटिभ मार्किं दङ 0.25 जुदि मोनब्रै रं जायोबा 1 नाम्बार नोंनिफ्राय दाननाय जायो बेंकनि एग्जामा बेबादि स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो नेगेटिभ मार्किं दङ स' बेनिफ्राय नोंथांमोना पास जायोब्ला स' नोंथांमोननि माखासे नोंथांमोनाहाय सेलेक्शन प्रसेस वाइसआवहाय नोंथांमोना साख्रि मोनहैगोन गुबुन गुबुन बेंकआव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि भेकेन्सिया 3000नि बारा दङ अके नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै स' नोंथांमोना मोनदों एसटि वाइसआव नायबानो जाबाय एन्ड लोगोसे नर्थ इस्ट जनाव नोंथांमोना नायनो हागोन गोबां रोखोमनि पस्टार दङ एसटि वाइसआवबो स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायनानै लानो हायो आरो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो। दायो जोंहा फैबाय एग्जाम सेन्टार दा एग्जाम सेन्टार होनोब्ला स' नोंथांमोना अनलाइन एग्जाम हैनांगोन बेनो जाबाय मेन्स आरो प्रिलिम्सना आलदा आलदा। दा फार्स्टआव जोङो 40 नाम्बाराव नायोब्ला डिब्रुगड़ दङ गुवाहाटि जरहाट सिलचर तेजपुर बे जाबाय प्रिलिम्स एग्जाम आरो मेन्स एग्जामा खालि गुवाहाटि आरो सिलचरावल' जागोन लास्टनि एग्जामा। स' बेनोमोन लोगोफोर बेंकनि एग्जाम बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ फैगोन गोबां रोखोमनि साख्रिनि आपडेट जाय नोंथांमोना Bodo Info इउटुब चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।